guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय स' बिराद गोबावनि उनावहाय दिनैहाय मामा आरो बाबाया जोंहानि आइ आफाया फैगोन आरो गुवाहाटियावहाय आं जेराव थायो बेयावहाय फैगोन ओंखायनो आं बिराद एक्साइटेड आरो बिथांमोनखौ आं नेगासिनो बिथांमोना फैगासिनो आरोना सानैबो स' नोंथांमोनखौ आं बेखौनो आंनि हेपि मोमेन्ट्सखौ शेयार खालामनो सानबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनोथ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नदि फैदो जों लाबाय ओमफ्राय जोङो ड्रेसखौ नायनोसै मामाया जायो मोनफैनानै ड्रेस चेन्ज खालामनानैहाय दसे ओंखाम ओंख्रि संनांसिगोन आरो उपायथ' गैया हिनजाव मानसिना आरो बेनोसै खामानिया ओंखाम ओंख्रि संनो जादो सुदो आरो बेरायनो आं बेरायनायखौबा नाम्बार वानावनो मोजां मोनखायो दे सोरबाफोर गाज्रि मोनोबा सरि खिन्थु आं मोजां मोनो गोदान गोदान जायगा बेरायनो गोदान गोदान जायगायावहाय एक्सप्लर खालामनो बिराद मोजां मोनो क्या खा रहे हैं आप लोग दही और गुड़ गुड़ शक्कर हाँ गुड़ भी बोलते हैं और ये है मेरे पापा बहुत दिनों के बाद हमारे यहाँ पे आए हैं तामुल खाए खाना खाए 미쳐지 보는 영화에 가버려. 이거 영화에 가버려 돼. ना वो जेल रेसी टेस्टी न মই পানিয়া পানিয়াটো ভাল নাপাওঁ মই আনি দি আছো ন ओमफ्राय नै सोर फैदो गोलोमलायलायबाय जों माने दायो पेकिं खालामगासिनो जों मोनसे जायगायावहाय थांगोन आंनि सिमाङा मोनसे फुरा जानो थांगासिनो फुरा हो मेंजोब्बाय फुरा गोलोमनाय नुजोब्बाय बैसागोनि गोजोन हामलायनाय हरदो बयखौबो नामा जोंहा फिसाजोनिखौ बिदिनो भिडिअखौ सापर्ट खालायलांबाय थादो बयबो नमस्कार आंनि भिडिअखौ बारा बारा नायना हो होनना बुङो भिडिअखौ बारा बारा नायना हो अ पुरा दे एकदम नायजोबना हो बयबो ओंखाम जायनोसै जों दायो मा फिथाइ मिथिया दाउदैजों लाव बिजौ अमा बेदर गोरानजों बिलाथि ओमफ्राय नैबे जाहैबाय मा होनोमोनलाय माइब्रा अफ्रि जोंहा बाबायाथ' जाया नालाय जोंहा बिमायासो जासिगोन नै बाबा माबायदि गाबोनो पुरा जों बेरायनो थांसिगोन माबायदि गोसोआ दा माबायदि मोनदो मोजां ना पुरा फुल इन्जय सप्तासे 10 दिनानो होनजायो
जोंहा बाबाया बारा जोगोनार जानो मोजां मोना जोगोनार बिजौ खिन्थु दाउदै दै एवनायखायसो बाबाया जादों जोंहा बाबाया सिगां बिराद लोदोदोंमोन जेरैबायदि फिसाजोआ लोदो बेबायदिनो लोदोदोंमोन खिन्थु एसे बेमार जानानै हामबाय आरो बिराद हार्ड वर्कबो खालामो नालाय टेनसन लायो बिराद ओंखायनो खर'नि खानाया गुलाजोब्बाय दे खाफाला जोंलायलायदो नामा जोंहा टेक्लाबाय दे जोंहा बाबाया महरा आरो ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंहा बिमाया आं बायदि माइब्रा अफ्रि जादों बेसेबां दिननि मोनलाय बेयो मास मोननै जाबाय मास मोननै जागोन जों ज'नो जानोसै नै ना बाथोन ओमफ्राय बेयावहाय मा दङ मा मोनलायो खुमब्रा ना ओमफ्राय मा संदों नैबे जाहैबाय जोगोनार बिजौनि दाउदै ओमफ्राय नैबेयो जाहैबाय अमा ओमफ्राय बिलाथि मटर बेखौनो जोङो जिखौ पेकिं खालामजोबनांगौ दा बाबाया जुथाखौ बुगारालासिनो दोनबाय थानानै बेखौ बुगारनाबाय थादों आङो बिफाखौ अना मा सोरखौथ' अननो नङा होमबा बिफानि थाखायनो बे गुबुनखौ नुबाय बिफानि जुथाखौ बुगारनानैलाय माथो नङा होमबा दा बाहाय दाबायदियाव फैसा थाखा जेबो थाइसेबो थायाबाबो माथो जुथा पालिस खालामनानै जानो हागोनलै आङो दाबायदियाव फैसा थाखा जेबो थाइसेबो थायाबाबो माथो जुथा पालिस खालामनानै जानो हागोनलै आङो नामा जुथा पालिस खालामनानै जानो हागोनलै फिसाजो नोंनिया सिन्था गैया वाव माखौ बेसे गोदान बाबाया जोंहा जुथाखौनो गाना माने खेबसे जुथा बायना दोननायखौनो माने बोसोर बोसोर गानबाय थायो सेन्देलसो गानो नालाय मा बिसोर माने नांगौबा फिसाजोंनो गोदान गोदान बायना होगोन खिन्थु गावसोरा माने बे गांसेखौनो बोसोरब्रै बोसोरबासो 10 बोसोरालागै गानो जोंहा बाबायाथ' नोंथांमोननि बिमा बिफायाबो जुदि बेफोरबायदिबा कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय जोंहा मामा बाबायाथ' बिदिनो माने गावसोर माने गोदान गोदान बायबाय थायाबा फिसाजोफोरनो होयो खिन्थु गावस्रा 10 बोसोरालागै गानो आरो गाइस बेयावहाय जेसेबांखिनि ड्रेसफोर दं आं बेयावहाय सुजुमसै आरोना आङो जि लेथ्रा जाबाय आङो जि मेंबाय ओमफ्राय दा पेकिं सुरु खालामसै स' नायलांबाय थादो नोंथांमोनाबो जों बबेयावहाय थांगोन बेखौहाय नेक्स्ट ब्लगावहाय मिथिगोन आरो आंनि बे उन्दैनिफ्रायनो सिमां दंमोन स' बेयो मोनसे फुरा जानो थांगासिनो नोंथांमोना गाबोननि ब्लगावहाय नुनो मोनगोन जों बबेयाव थांनो नागिरदों आरो सोर सोर थांनो नागिरदों अके आंना नै पेकिंआ जाखाबाय आरोना ओमफ्राय आङो बेखौ खोबथेनानै दोनाखै मानो होनबा माखासे बुस्थुफोर नांगौ जागोन नालाय बेखायनो जास्ट आं सिजिल खालामनानै दोनजोब्बाय ओमफ्राय दा आङो दलद उन्दुनोसै गाबोन सिखारनोसै फुङावनो थांसै फुङावनो फ्लाइट दङ सेस ओमफ्राय नै मामामोननिया पेक खालामखांबाय नानिनियाबो पेक खालामबाय नै स' गासैबो उन्दुजोब्बायानो दायो आंनि लोगो सासेया आंखौ रिकमेन्ड खालामदो जे बे जायगायाव थां होननानै आरोना बिराद खम खमावनो बुस्थुफोर मोनोनो आरो बिराद मोजां मोजां बुस्थुफोरबो मोनो इयारिंसआनो जा बा ड्रेसआनो जा स' आं दिनै नोंथांमोनजोंबो आं शेयार खालामगोन जों हिन्जावसाफोराथ' मानो बहुत बेलेग बेलेग गस्ला गानबाय थायो नालाय बेनि थाखायनो बारा दामनि गाननानै लाब गैया बेनि थाखायनो आंबो नोंथांमोनजों शेयार खालामगोन जिहेतु स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो होनबा होनोथ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो लोगोसे गाज्रि मोनाङा गाइस आं गय जानाय एसे ओंखाम जाखांनानै बोरैबा मोनदों नालाय बेदर जाबाय एसे बोरैबा मोनो स' नायलांबाय था सना जाहैबाय नै दा आङो
गणेशगुरियावहाय दङ आरोना गणेशगुरियावहाय कार पार्किंआवहाय कारखौ पार्किं खालामना लाबाय ओमफ्राय नायनोसै बहाय खमावनो मोनदो जिहेतु मोनमारोना मोनमारा नायनोसै आरोना Head northwest. जाय बिथांमोना जेनेबा एसे एफोर्डेबल प्राइसनि ड्रेस गानो बिथांमोना नैबे बम्बे फेशनावहाय थांनानै कुर्ति सारारा सालवार बा माखासे मा होनो शर्ट पेन्ट स्कार्ट बेफोरबायदि मोननो माने बेयावहाय मोनगोन आरो एफोर्डेबल प्राइसआवनो खिन्थु सारारा कुर्ति सालवारफोरा एसे दामानो जेनेबा 3000 5000 8000 बा 15000 बेबायदिनिबो दङ आरो ओमफ्राय नैबेखौहाय बिराद मोजां नुनायखाय आङो नायदोंमोन ओमफ्राय नायनोसै लानाय जायोना जाया मा लाबखोथाय आं गावनो गोसोआव गैला ओमफ्राय बेवहाय माखासे ड्रेसफोर दंमोन आं माने बेवहाय फार्स्ट टाइम फैदो आरोना ओमफ्राय आंथ' मिथियामोन ओमफ्राय लोगोआ खिथानायखाय आङो फैबाय आरोना भिडिअ बानायनानै होबाय स' देन नोंथांमोना जुदि खम प्राइसनि ड्रेस लुगैयोबा बेयावहाय फैनानै बायफैनो हागोन बम्बे फेशनावहाय बेयो जाहैबाय लकेसना माबायावहाय गणेशगुरियावहाय दे बेयावहाय देलायग्राफोरबो मोनगोन सालवार मोनगोन सब मोनजोबगोन आरो नोंथांमोना सार्च खालामनानै फैनो हागोन एकदमबारे खम प्राइसआवनो मोनो नैखौ बायनानै लाबोबाय आरो बारा मोजां बुस्थु गैया आंलाय बिराद मोजां बुस्थु दङ होनना सानदोंमोन ओमफ्राय नोंथांमोना आंनि मिजिङा ना मा मिउजिक भिडिअआ नैबेयाव शुट खालामदोंमोन आरो आङो ओमफ्राय दा जोङो गोदै जानो नागिरदों स' नै दायो आङो ब्राउनि जानो लुगैनानैहाय मोनासै आंनि जिथु फेभरेट नाट्सफोरबो बिदि ड्राइ फ्रुट्सफोरबो थाफायोमोन बेखौ मोनासै बे चक्लेट थादेरनायखौनो जानांबाय आरोना स' नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगावहाय लोगो मोनगोन गाइस